solar बायदिसिना लांजोब्बाय गासिबो भारा लांजोब्बाय बिदिनो फैबाय थायो दाख्लैबो फाख्लायबा दिनैबो बिदिनो मानोना इभिक्सन खालामनोबा 15 साननि सिगांनो मोनसे नटिफिकेशन थाङो आरो बे गभर्नमेन्टनिफ्राय थाङो सोरबा अफिसारा बेखौ डाइरेक्टलि इभिक्सन खालामा आंनि साइकेलखौ बुफायना गालांबाय आहा बेजोंनो दैया रोगारा जानांगौमोन बेखौ नस्थ' खालामलांबाय आं बिराद दुखु मोननाय थाबाय बिपिएफनि खैसार मानो होनोब्ला मैया बिथांमोना इभिक्सन जादों होननानै बुंनायनि सानसे सिगांनो बिपिएफआ गाबोन इभिक्सन जागोन होननानै बुंदों बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा जोंनियाव दा कल टेपिं दङ सोर मानसिया बेखौ माने इभिक्सन होननानै देखायनानै जोंनि गेजेराव थासारिखौ गाज्रि खालामनो नागिरदों बेनि कल रेकर्डिं जोंनाव दंखासै बिथांमोननि एगेन्सै जोङो दा केस होनो थांगासिनो दङ बेनि थाखाय आं एसेबाबो एनैबाबो एफाबां सम्पति बियो आं गलामनि फिसाखौ आंखौ बेबायदि खालामोबा बिराद दुखु दाखालिबो आंखौ साइकेलखौ गंसेखौ सावना गालांबाय आरो नै दा गंसे लाबोफिनबावबाय आङो बेवहाय आरो बुख्रेबना गालांबाय होमबा आं मानो दुखु मोना दुखु मोनबाय दै दाहा थाबाय हांमा थाबाय संसारा आद्रा जाबाय गतिके बियो बिपिएफनिनो मोनसे खैसारखा दा जोंनाव मोनसे रिपर्ट दंफैयो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा साल खालामनानै हरावहाय हाग्रा बंग्राखौ दानस्रांखोमागासिनो दङ बे इलेक्सननि टाइमावनो गावसोरो माने हाग्रा ओनसोलनि साखाथि फाखाथियाव थानाय रायजो राजाफोरखौ गावसोरनि अननाय बुथुमनो थाखाय मा होनो हाग्रा दाननानै बिथांमोननि गेजेरावहाय हाबनो नाजागासिनो दङ मानोना बिथांमोना दिनै रायजो राजानि सिगाङाव बिखायाव हाबनो बा थावनि मोननाय जायगा गैला जोङो मिथिगौ टटेल लेन्डनि बिटिसिनि 34%नि 14%खौ अलरेडि बिपिएफनि समावनो 17 बोसोराव डिस्ट्रय जाखादों आनादार रिमेनिं 20%खौ बिथांमोना डिस्ट्रय खालामनो नागिरदों आरो बेखौ जोंनि प्रसासना मालाबाबो जाफुंनो होआ दानसिजोबदों न' दानसिजोब्बाय ओमफ्राय सलार बायदिसिना लांजोब्बाय गासिबो भारा लांजोब्बाय बिदिनो फैबाय थायो दाख्लैबो फाख्लायबा दिनैबो बिदिनो কি হে বকুল মুখ চুখ উফন্দা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে ডিছপ'লে তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক ডিছপ'লে লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে ডিছপ'লৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ